एवरीवन वेलकम बैक टू माय जोलै अफिशियल इउटुब चैनल नोंथांमोन गासैखौबो आंनि बे जोलै अफिशियल इउटुब चैनलाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर दिनै जोङो मिनि हरबावोसोलै हनै दिनै जोङो दाबसे जायगायाव दंफैयो आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय भुटान बर्डार नै ओरै नायनो हागोन नै ओरै जाहैबाय भुटान नांहैबाय आरोना नै ओरैहाय ओमफ्राय जोङो दं नै ओरैहाय भुटान बर्डारावहाय जोङो दिनै दाउ हांनो फैदों आरोना लोगोफोर दाउ हांनानै जानो ओरै दङ नै बिदा गिदिरफोर ओरै नायदो नै ओरैबो दं नै बिरस गान्दै नामा नायना हो लोगोफोर फुरानो ओरै दङ बड'लेण्ड एफसि फुरानो नै ओरै हांसिगासिनो दं माबा मोनसे डायलग होदोलै दे है होनना आं नायोसो दा नायबाय था लोगोफोर नै ओरैहाय बिदाफ्रा सुखावगासिनो दं नै आरो नै नायदो है इसफ्रालै है बेफोरसो जानायानो जानाय बरिया माबे जोलैया माबा एसे गोबाङैनो जाबाय हांना नायदोरा एसे ना नायदो नै बे ब्लगखौ नायनायजों लोगोसे नायफादोरा आरो सिवाय डिपिनिखौनो नायाखैगोनलै एबार नायदो बेखौ नायबावला फुरा जोलै अफिसियेल रा ओरै दङ दाउ आइथिं ओरै दङ बिबु बिला ओरै दङ सामब्राम ओरै दङ माबा लेबु थाव गोथां मा जाखो मिट मसाला रेड चिल्ली संख्रि जाहैबाय ओरैहाय साबो माबि दङ फुरा इन्ट्रेस्ट आरोना दिनै बिदाफोरजों इन्टारेस्ट इन्जय दा नायलांबाय था लोगोफोर फुरा जाखावनाय भिडिअ नुनो मोनगोन दिनैहाय नायनायावसो बे माबा मा होनो केमेरायावसो एसे नुदों रियेलाव गैया नायरा रियेलाव नङा माथो बिथाङा सैथो खोथाखौनो बुंदों बिराद गोबां आरोना रियेलावहाय ओमफ्राय मबाइलावसो एसे नुदों आरो वाइटनाव होदों नालाय ओंखायनो जेन'बा नोंसिनि नोजोरा बे फिसायावल' मान नोजोर होयो मोननागारा मा साननानै बे फिसाखौल' नोजोर होयो जेन'बा बुजिनो मोनलै आं नोंसोरखौहाय आयै ना फुसि जालायखानायलै नै है सामब्राम हाखावगासिनो ओरै सामफ्राम हादोंलै गाइसमोन सामब्राम हायिं येस हाब थुलाबोजोबमालै जोबनो रोङा आशिर्बाद ना जुदा आं मानियालाय खिन्थु होमारगोन आं नङा ओमफ्राय आं गोदोनि आंनि नङालाय ओमफ्राय बे गोदोना हरग्रानाव मालाबाबो बाहैफिनखायाबो आं गोदोना हरग्रा दखानदारनावहाय नांगौला जानसिनाव थांना लायनो आं सोरबाफोर दाउ दखानदारफोर नायदोंला दा ब्रयलार दखानदारफोर गोदोना दाहरखा आङो मालाबाबो नङाला बायनाय नङा आं नांगौला जानसिनाव थाव खरस गारनालाबो लायनो आं मालाबाबो गोदोना हरग्रानाव लायफिनखाया आं नाङा दा फ्रियाव लाबो आं दाउ ब्रयलार गोदोनाखौहाय संनायाव दस्रा गोदोनानि फावा नोंबो मोजां मोनगारालाय होनला मोजां मोना दे नांगौला दाहरदेरथों ओंखायो आं आंबो फ्रियाव जासिलाबो लाबोखा आं गोसो मोजाङै मोननाय जायालै दाउ गोदोनाखौ सोरबा बे गंनैसोआ बे न'खौसाय बख'नानै गोसो मोजां बनना गंनैसोआ बख'बावनांगौ बारा जादों नामा औ ओहा गोसो मोजां हरनाय जाखाया गावसोरबो सुखुयैनि थाखायसो अखायोरा दासो आरोना मोनफा मोननै दोननानै हिट जाखायो होनलाय आरोखि देंहोनांगौ हल्टिसे हल्टिनै हल्टिथाम हल्टिब्रै हल्टिबा सय सात आठथा माथो लायखो मा लायखोरा अके everything is fine heavy shot जानायनि थाखाय जिबन दान होग्राया बेनोसैलै आयु जानायनि थाखाय जिबन दान होग्रा इयो ब्लगनि थाखायनो मोसौ मासे गाथारबाय आरोखि इयो
जाजेनबाय दे जारलालै जाबाय ओरैबायदि जमा दंगासै मानसिफ्रा जानो थाखाय दंबा रे जै मोनबाथाय सिला बायदि साबबाय आरो हाथाय ना जेन दं सासे जेथ' जाग्रा होनला नैबेनोसैलै नै नायखोखायल' ओ बाराद्रा नायसाय जानायाव मुखुबलै इयो Oh my god आरोलै जोंबो दा सिगायो दसेनि उनाव बा दहायनि बायदि सुदो ड्रन शट मागोना बाह्रा होदों हाजिरा होदों जों इनो अर सुनायनि ओइ नंगौ नाङा जाखो मोनदोंना मोनाखै नंगौ मा जायो नामा आं एसे सन्देह'सो जालायलांबायलै नोंखौ मिथिबाय दा दे होदो दे फिस होदो दे देरा माय मय थांनानै इदि जाजाबोखोरा बेफोरसोब्रा बेफोरसो मावथि होनला मावथि जिउ बामावनायावबो मुखुब दा मुखुब मोजाङानो दे दा आरो जानायनि थाखाय जिउबो होनो राजिलै जानायनि थाखाय मुखुब दे हो मय मारैथो जोंहा ए खम दुखुबाव ओइ थांखाङानै आइयै लस जाबायदां सानबाय थादों दायो मा होननानै रायो जाला जाया थां ओंखायो ए दाखालनि ब्लड गोसोआ सासेलाय मावनांगौसो मावनांगौलै बोरायफोरा मावबावनांगौसो बेखौ होनबावदों नङालै दाखालि जानो ओंखाम जादोंमोन आं थांखायाखै जिखुनु थाङो बांनानै थांखायाखै आं देरा होदो फिस दे र' साखिनि गाइस बरिया जोंखि मास्टार मोनाखै बायदि नुयो आरोना खिन्थु मोनबाय मोना जायो बरिया गोथाव जथेस्थ' मोनबाय इयो आंथ' जाबावनाङा बे बुस्थुखौहाय आंथ' दहायनो ट्रायलसोमोन ओइ आक्रमन जाग्रायाबो दंखायोलै गोनदा गोनदिखानो जाग्राफ्राबो सिला सामा बेल' साबमावरा नोंसोरो बे समाव होद मोनदोंना मोनाखैलै माला मोजाङानोथ' मोनजालाल' मुखुबखालै जानाय लोंनायावला हले बाद होआ नङालै बिदि गोमहोलायनांगौ ना माथो ओमफ्राय जानायालाय आइनाव गैयिनो सोरबा गोदोना जायोला नै फ्रियाव हरनाय जागोन आरो ना लांफैनो हागोन इमिडियेट लांफैनो हागोन गोदोनाखौला नै बेफोरखौला हरनो हानाय नङालै जाफानो गोसोला फैदो इमिडियेट फै इमिडियेट होनब्लासो मोनजागोन लोगोफोर नै बिजौ नांगौ नै ए हानहरदोलै हानसै नेलै बनजों एरहर दोनाखै नै आयै जाजानायनि माबायाव फैबायथ' जाजायोलै जाजानायनि कन्डिसनाव फैबा मोनाखै सिङाव मोनादिया नै मोनमानाखैद्रा सिङाव देसे जाजासै जाजायो बिराद लस जाबायलै बिखाया गाहोबायलै नै मोनसे
मोनजानायनि बेव खिथायाव खासेरा है माथो दे स्रोद माने देरा गवाबोलै मिथो माथो बालाखौनो रा Ủa ai cút ra giá? Tiền sốt. Giá. Đây là một chút đi ngủ lần này. Đây là ai biết khăn ăn cặp. Nè bé. Hay. Chưa được khăn này đúng không? Chưa được khá cái lấy. Khẩn đáp lại bữa, cả bữa khăn làm điểm chốt. Chỉ cười chúa mới mì chín nó mùi nè. Đáp thì cái này kia ra. Ủa đi à? Đã chơi. Mì phất sữa. Dài nhất điện giật của bố mất. Làm sao chứ? À. Này vậy. Sờ lùi đông comment khá hot. Ngapa moनसे जागोन नि उनावहाय नामा मोनजाजेननायनि लामायाव फैबाय लोगोफोरनाय इस आयै माला मोनजाबावो काटिं क्लाब होननायखौ काटिं क्लाब इंलिशआव काटिं क्लाब गोरोंखा रा गोरों दे इंलिश फरायनोसनोमोनलै गोदो बानानै बर'आव हाबदों मानो थ' इंलिशआव रोंद्रायोना ओमफ्राय नै काटिं क्लाब गोदानायखौ काटिं बेरायसे मोजां हो सामब्रामा हो आयै गोलैबायलै आक्रमण नै जानायाव नायदो नम्बर हाबेट लानदाय नै स्ट'र नामले खिथानथारि नों नै खिथानथारि बेयाव बोनाय नांलायलै जानि गांखंखौ सिमां मोनखांजोबमोनलै बरियालै नों खालामनि मुखौसै नामा mukbang नार्जारि mukbang नाङालै होनबा नों बिराद लस जाबाय रुमाव थांगोन ने नै mukbang भिडिअ मोनसे कन्टेन्ट जानायसोमोन नैया लस जाबाय थांगोन ने जानाय जानाय दिनै बे जानायावहाय जोलैयाबो लोब्बा लादों आरो ना लोगो मोनदों जोलैयाबो एरबावोसो जाहाथे जोलै एरबावो जेराव ओंखारनो बोन जोलै फेहेरनोसो ओंखारखायो आं रिजर्समखौसो जाथिउसा जाजोबनो हाया लोगोफोर माखौ जाथ'नाय जालांबा उदैया एसे बोरैबा मोनबाय ओमफ्राय सोरबाफोर जानो गोसो दंब्ला फैदो दे इमिडियेटनो जाजोबनो हालै नै फुरा लानानै फैखानो जाहैबाय मा जाला जा लकेसना जाहैबाय भुटान बर्डार बे मामोनलाय लालायावमोन नामा लालाय भुटान बर्डार बेनो फुरा जाफैनो हागोन गोथांखौनो जाफ्लांदों दा बिसोरो जागासिनो लोगोफोर ओमफ्राय आं दसे जाखांबाय ओमफ्राय आं जानो हाला आरोना उदै बुंसिजोब्बाय नै ओरैबो दंबावो एसे ओमफ्राय बैयाव माखासे दंबावो आरोना ओमफ्राय आं जानो हाला सारेन्डार लाबाय आं बारा जानो हाया नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं